सोम बेबे माइ गायनानै जा गोसोम जाबाय पाउदार फुनबाबो अरला क्रिम फुनबाबो अरला सायावसो ओरैनो थायो पाउदारा अर मामफ्राय मोखांखौ जा फिस्ला फिस्ला मोनने मोखां सुबा फुङाव फिस्ला फिस्ला मोनसिगारो रोजा ओमफ्राय खावलायखौ रोजा फिस्ला मोनो जोंहा जांख्रा जाहैसैलाय दिनैनि लास्ट माइ गायनाया ओइ सासे आलासि जाहैनो बायदि फैगौ बबेबा थांनो बायदि फैदों दिनैनो लास्ट जाबाय माइ गायनाया जांख्रा जाहैनो सान्दुं गोसाथारना आयौ मा खोमसि दं मा दामनो मामबेर फै अबेबा आलासि जाहैनो बायदि फैनाङा गथ'आनो खाराखैमोन नामा गथ'आनो खाराखैमोन गथ'आ खाराखैमोन एफा गोजाननिफ्राय फैनाय मालाय बिथाङा 5टानि ट्रेनजों फैदों जांख्रा जाहैनो जोंहा जांख्रा जाहैनो जोंहा हारसिं फैथारनाय नङालै फैखाया आङो आंखौ गालांनांगौबानो फैखाया सोमबे माइ गायनोसै जोंहा सावरि जानो हाल जांख्रा नामखौनो सोमबे लाना हाल जांख्राथ' होनजाला दानि जुगाव रावबो ट्रेक्टरबो सालायो नालाय ट्रेक्टर जांख्रा मोसौजों माबा नालाय ट्रेक्टर जांख्रा होननांसिगोन साब्रै सासे थाखोमाबाय हनै साथानो सासे ओमफ्राय दंबावो बिगोमाया थांग्रोबाय बिगुमाया एसे माबादोंनो नम' होनदोंनो नम' होनदों जोंबा हले सान्दुं गोसाबा जाफैयामोनलै अखा हानायखायसो फैदों बैनो बारा बुरजा नङा माथो दब्लायसे फिसा दंलायो दब्लायसे गिदिरल' होननाया पकेट बैनो जों गायगोना मा सनालि जों गायना होआहाय इसिनाव गायनांगौबा इसिनावबो मोनजानांगोन न'खरनि हायो नामा माबाखौ सोलाय खनलाय आयु सा लोंलायगोन होनलायबावो आङो दिनैसो फार्स्ट गायजेनदों साबो लोङाबाथाय गैलासो जाथ्रायावनो एबार स्र' नुलायदोंथ' दोलोनो मालाबा नोंसिनिया आलगा नांगोनसो दै गिदिराव गायनांनाया नोंसिनावसो थांगोन जोङो दाहाय माइ गायनोसै जोंहा हाय गाइस खानाया बोलायबाय नै खानाय बोजोबबाय टावारा ओरै लाबोरा रुमां जाखासै नोंथ' हाबो दाखानाय नङा सनालिया हाबो गाया फुजा होगोन होनखादों आं माबा खालामबावनो नै माइ आख होनाय ना मा होनोमोनलाय मा होयो आख होनाय नङा आखाइ होनाय थालिर बिफां गायदों ओमफ्राय मा होनो मा क्लियार नुवाखै थास' बिफां बैग्रि बिफां ओमफ्राय थुलुंसि ओमफ्राय थालिर बिफाङालाय ए थालिर बिफाङा रुमबां बिदां गोलाव जानायनिनो ओमफ्राय थास'आ मा होनदोंमोनलाय खुगा नाङिनि ओमफ्राय बैग्रिया नोजोर नाङिनि थुलुंसियाथ' थुलुंसिबो मिथिखायो आखाइ होनायखौ नुफैयासैना जोङो बिगोमाखौ ओमफ्राय एसे देरि जादों जों फैनाया ओमफ्राय दा नायदो नै बिदि होनानै गायबाय आरो ओमफ्राय आगसिजोंसो गायो आरो आगसिजों गायग्रोयो फार्स्टआव ओमफ्राय नै गायग्राफ्रा जांख्रा जाग्राफ्रा जोङो हारा अख्रुबनो होननानै फैदोंमोन आरो हारा अख्रुबनो फैदोंमोन ओइजों माखासे साथाम मानसिया बारा बुरजा नङा जों बारा बुरजा नङा आरो एसेल' दे गायदो दे आं बिगोमा जाथ'नानै दङ हा उन्दुदों बोखांहर
सिसु नुदों माबायाव खानानै আমার তো গাকিরত তোমার তো লাল লাল চা খাই সস खाबखौ जा मोजां मोनदों नै बिदि खालामनानै लोङो ना सोरबा सोरबा ओइ आनैयाबो लोङो इयो बिदि खालामनानै लोङो हमनो मोजां नोंनालाय गाइखेर ना लाल सा गाखिर बेल' लाल सा लोंग्राया मालाय गाइखेर लोङाया लाल सा लोङो आं नांला दङआनो लोंनो हायाखै आं गुदुंथार नैबे जाहैबाय बेगसि बिथाङा माइ गायनो नागिरदों ओमफ्राय आङो बिथांनि माइ गायनायखौ नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों आरो आं नोंस्रा नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबायदि गायो नायनानैलाय बिराद खरा गायनो रोंगौनो बियो आं हालासो नायसाय आं खरा गायनो रोङाखै हाल जांख्रा जाग्राफ्रा माइ गायबाय बायनानै सोमथाबजोब्बाय नोंस्रा जायो माने जोङो आनैमोनावसो जोङो हाल जांख्रा जानो होननानै फैदों नालाय ओमफ्राय बै ओरैजाय खावसेथिं माबा गायदों बै गोथां गोथां नैबे दखरसे खिनिया मा होनो इदिखौ माइ गोजा माइसालि ओंखाम गोरलै जाबा होयोना बिदिखौ फुजानि थाखाय दखरसे गायनाय जादों आरो नंगौ आखासे युगायबाय नांगौमोन मानो नो खासिं दिखौहायनो बास नङाबा थिग गेलेयोमोन जोङो गायखांबाय नयथायावनो हाबाय जों नयथा जाबायसिगोन दां नयथा माबायो मा होनोमोनलाय बेखौ दाहोना रोङाबा मानो बुङो उन्दैबा दाहोनासो आय अखाया बारा हाबाय जोंबो अखा सिसिगोन आरोखि नोंथाङा मा खालामथादों आङो नै बेखौ ना जोङो मैथाजों जानो नागिरदों आरो ओमफ्राय नै बेखौ ओरैजाय खायनानै ओरै खालामनानै बेखौ गारनानै नै बे खिखौ ओरै गारनांगौ ओमफ्राय नै बेखौसो जायो आरोना ओमफ्राय जोङो दा बेखौनो सायनो नागिरदों बेखौ गासिबो सायजोबगोन जों मैथाजों जागोन ओइ जिराय थैद' माबा गैया बिजि गैया आखाइफोरजों आङो दै होबोबायदोब्रा नोंसारियाबो दं आङो दाहोनाय थायो साबो नङा बियो दाहोनायसो
Aku lapar nang mun jember. 사태는 뒤에 있는 줄래. Aku lapar ya. Cinta dah kalah. Akhirnya aku sudah. 시두 자를 내 Kuno bau sơ kuno kerjaan ni. Thailand kan lah. 자, Itu nama dong. Enggak. Amai saya lupa, saya di ni. Itu mana bawa? Kita bukit kan nama. Karu hai mu menjadi itu. Lupa. Kunjung mu beli. 가까이 있는 사람은 괜찮네. 너 왜 정말 개인이야? 지금 감자는 당신 나게 돼. 감자 하나 하게 되는 감자 안 나게 되는 뭐든 우리 타장 해 하나래. 소바이 정도네. 소바이 정도 그마. 소바이 정도. bà đứng đá số 7 trên đỉnh à làm phải vui lên thôi giờ chưa cần phải la bra cari pila bayi nak tarik hai Malaysia pila nama bala ni college ni student Tom ni thở con. mana Cho ni video kalau ni dia video ko dan dan aja sende mana jeng kham jane ko dekai bai thala mai jeng da जानो थांगासिनो आरो जानायखौ देखायबाय थाला जोङो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो अनोबा होननोसै मानसिया साबस्क्राइब खालामना होदो बेनोसै आरो बाय